खारनोसो नागिरदों बे साला मोनामजोब्बाय रकि खारनो मोना आरो हामदों रकि हामदों नाहरलायदोंसो इयो सियाखै आरो दाबो ओमफ्राय खोमोना मोनामो थुखैयाबा ओंखायनो थुखैनांगौ सेम्पुजों थुखैयो मालाय मामाया मावजियाबो थुखैयो मालाय मावजि सोरहा मामाया मालाय साबोनजों थुखैयो मावजिखौ रकि रकि रागा जोंबाय नाहरथाराखै जा दावलाय दुगैनांगौ जानो हाया उन्दुगोननिफ्राय थुखैबाबो गाज्रिबादि साफाबो थानो रोङा थर' ए फिरिबावा बिदि फिरि गाखाय सैया आङो बे सैमाखौ फैसायानो थोआसैबा मानि मुलि 100 थाखा लांलायबाय 100 थाखा दं आंनाव जि गोजौ जाबाय